लोगोफोर आं दिनै जोबोद खुसि मानो होनोब्ला आं जोबोद दिनै माने सिथाव माने अनासे फिथा जोबोद जानो लुगैथारदों आं एसेबां गोबाव जाबायमोन आरो जानो सम मोनाखैमोन अखा हाबाय थादोंमोन बे दिंखियाबो लेथ्रा जानानै दङमोन नालाय बेनिखायनो फिथाबो जानो मोनाखै अखा हाबाय थानायखाय आरो बिथि दुब्लियाव माइ गायनायजों मानायजों दायोथ' हाबाय गासैयाबो हाबाय जोंहाबो हाबाय ओमफ्राय दायो फिथाखौ जानो लुगैना सोमथारबाय आं दिनै सम मोनाब्लाबो फिसाफोरजों गाबलाय खलाय दिनै दा फिथा जाखागोन ओरैबायदि खुसि फिथा मोनजागोन होननानै नै दायो जों दिंखिखौ सौनोसै रेडि गो आइया नै दिंखिखौहाय साफा खालामगासिनो आइ बिदि नाहरदो एसे बिदि सिबदोना जाबायना सिबनाया एसे मैला जाना दोङो ना साफा खालामदो अखा हाबाय थानायलाय सिगागा जाना थादो साफा खालामदो एसे आइया दायो बे फिथा गुन्दैखौ देखांबा सालिनो थाखायनो साखि लाबाय आरो औवानिबो दोङो बियो माने गिदिर माने फिथा गुन्दैया एसे गिदिर सोरखियो नालाय जानो एसे मोजां नाङा बेनिखायनो जों मिहि सालिबा मिहि जानायखाय बेखौ लादों आरो बे थांबाय दायो संग्राय बुङो ना दाला बुङो बेखौहाय जों बुङो दाला बुङो नाथाय बांसिनानो बेखौ संग्राय बुङो जों बुङो दाला बेखौ जों लाबाय बेखौ जों सालिनायाव गोनांथि जागोन बेनिखायनो जों लाखाबाय अके दङ बिदिब्ला आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो अब्लासो इन्टारेस्ट मोनगोन आरो आङो फिथा गुन्दैखौ देगोन माबोरै देयो माबोरै सालियो नोंथांमोना मिथियाबा मिथिना लादों खायफाबा दानि जुगावहाय फिथा गुन्दै देनायफोरखौ नुफेराखै आथिंजों माबोरै दिंखिखौ दिग्लि देयो खायफाबा उराल ना मा बुङो बे उरालाव सयो आखाइजों बिराद सौखायो दायो जोङो सौगोन जों आथिंजों घब सौगोन दायो नोंथांमोना नायलांबाय थादों आं आथिंजों बोरै फिथा गुन्दैखौ सौगोन आरो सौखांनायखौ नायखाङोब्ला आरो सावनायखौबो दिन्थिबावगोनसो नोंथांमोना पुरा नायलांखादो दे अके थिग दङ गो लाखाबाय देनो थाखाय रेडि मानो होनोब्ला बे गना आंखौ मदद होगोन बोलो मोनगोन आं बेखौ गनखौ हमनानै देयोब्ला थिग दङ अके स्टार्ट खालामना नायनोसै दे माबोरै सयो एसेबां दिन जाबाय आङो दिंखिखौ सौथाराखै दे वाव मोजांथार फार्स्ट दायो सौथाराखै नालाय ओमफ्राय आखाइ एसे बारा थाङो आरो फिथा गुन्दै सयोब्ला एसे गोसा सौनाङा मानो होनब्ला बादावलांजोबो ना बियो एसे ग्रोब सौनोसै आरो दायो ना बावगारबाय दायो जानाय गनासो मदद होदों आंनो हेल्प होदों आखायानो रेव माने सायो आथिङा सौथाराबा खायफा आखाइजों सयो नालाय जों आखाइजों सनाय ओमफ्राय गैया आखायाबो सायो दायो जों आथिंजों सदों दिंखि दायो सालिनाय जाबाय थिखांना लानोसै र' थिखांलायसै नै फिथाइ गुन्दैखौ इदि सालिनोसै आं सालिना लानोसै गुबुं नालाय इमान थाबै माने सोरखिया आरे दाउफोराबो इमान डिस्टार्ब गाबोन खायै फाननासो हरजोबनांसिगोनलै दायो देखांजोब्बाय नै अन गुन्दैखौ नायदो फिथा गुन्दैखौ देनानै लाबाय दायो आं दायो संनो रेडि खालामनोसै गथ'आबो गाबथारबाय
रेडि खालामना लाखानोसै बे जाबाय सिनि बे जाबाय संख्रि सिनि संख्रि एसे एसे होआबा मोजां अनासे फिथाखौ खायफाबा सिनियानो थाखायो दैलिलि मोनजायो आरो खायफाबा संख्रि नांस्लेस्ले बेनिखायनो बे मोननैखौबो गोगोम होखानांगौ दायो बेखौ आङो बेयो रग'खौ दाउनो सारनानै एसे दायो एसे दोननोसै बेखौ गाबोन संना जासिगोन बेखौ दा जानो आन्था सावनोसै आङो दायो संख्रिखौ होनोसै एसे गोगोमैनो होनांगौ दायो सिनिखौबो एसे गोगोमैनो होनांगौ बांद्राय बुरजा सिनिखौ वेट खालामोब्ला फिथाया माने रावो दै बेनिखायनो मिडियामनि होनांगौ सुगारखौ दायो दै एड खालामनोसै बांद्राय होनानै दैखौ नङाबा जलाल' जाबा दिगदार जागोन ना Ya. Wow, nih. Nah, nasi. Gimana? दैयाबो जोबोद मोजां जाखादों नै बांद्राय माने सल'ल'बो जायाखै गेफेद्रायबा मोजां जाया फिथाइया मोनसे जानानै नै इउ जाखान्दासो आरो मोनसे बेलेगाव tawa दुंबाय र' खनसे tawa दुंबाय दिनैसो गोगोम जाखासिगोन आं फिथाखौ इमान दिन जाबाय अनासे फिथा मोनजायैयानो नै होबाय आं सिद्दामोन दै वाव लाड्डु बायदिबो बानायदों जियानो जा मोनजाबानो जाबाय आरो अबायदि हादोंना बाबा जाबाय सावनो हरदो दाउ फिथा सावदो दाउखौ सावनोसै बाबा बनायनो हादो गुलिनायखौ होनाङा बाबा दायो फिथायाबो मोनथारसिगोन आंना आयु जानो गोसो जाथारबाय आं खुदियानो गलांलायबाय इसिबां दिननिफ्राय फिथा जानो होनबानो मोनाखै दिनै जाथारनोसै वाव जोबोद मोजां अनासे फिथा होनबा आं जोबोद ज्रोम हिनजाव मानसिफोरा एरैबाबो फिथाखौ रायख' जाखायो नङा होनब्ला ज्रोम जाखायो हौवाफोरा इसिबां जानायाव गैया हिनजावफोरा बिराद रायख' जायो फिथा माइब्रा ओंखाम माइब्रानि अनासे फिथा एन्थाब फिथा जोबोद आंनि फेभरेट वाव मोदोमना मोनथारबाय वाव जाथारबाय बारा खामोबाबो गोखा जायो मोजां जायो फिथाया
जोबोद मोजां जाखादों नै लाड्डु गरम गरम बाबा गरम लाड्डु थान्दा जानो होनि बाबा दे बरिया थान्दा जानो जा ला मोनसे ला नोंथांमोनाबो बनायना जा संख्रिनिल' लायो खायफा सिनि संख्रिबा बिराद मोजां मोनखायो खायफाबा सिनियानो थाखाय दैलेले सिनि आरो संख्रिया गोग्गोम ग्रेब जाखानांगोन होनबासो गोथाव गोथाव जादों मा दे बिदिब्ला दिनै आं बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय फिथा बनायना जाबाय दिनै जोबोद मोजां जाबाय गोसोआनो स्रां मोनलायबाय नङाबा बिराद हामा नांबाय थायो लोमजानाय मोनलायलायो लुगैनायखौ मोनजायाबा आहा दे बिदिब्ला दोनथ'बाय आं बेयावनो दे गोजोन्थों